सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय मोनाबिलिनि मोनसे आपडेट लोगोफोर माने दुखुनांथावबो आरो सोमोनांथावबो बे आपडेटआ खौरां गेजेरजों मोननो हादों बा ससियेल मिडियानि गेजेरजों बे मोनसे आपडेटखौ मोननो हानाय जादों नोंथांमोना फुल भिडिअ होनो थांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायना ला अब्लानो बुजिगोन आं डाइरेक्ट बुंनोनो बोरैबा आरोना नोंथांमोना डाइरेक्ट फुल भिडिअ होनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ नायना ला अब्लानो बुजिनो हागोन बे जाथाया आरो माबोरै जानाय ना लोगोफोर जों माने बे मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय हरसे उदै साबाय जों अजानावबो लांबाय दै जारिना होफैबाय आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै ओमफ्राय हरसे नामायथारा सानायानो नामायथारा ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो ओमफ्राय जों सोरांसियाव डाक्टारखौ लेंहरबाय डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासियारि दं नालाय बेखौ लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों बेन्डिसफोर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय ओमफ्राय बे सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो राजेनाव लाबोबाय राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय बिनाव बिजि गंनै थुबाय थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय फुरा बोलो माबा फैखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा बेयाव खालामदों उमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव नामा बज' कुमार ब्रह्म दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो आंबो फुल डिटेल्सखौ मिथिया लांजाबाय दा लांजाबाय बे आंनि बिहाव जायो आंनि बिहावनि फंबायसो जोंथ' मिन्थिया गाव होनदों खेबनै बानायदों होनदों जों जेबो मिन्थिया माने खिन्थायाखैबो गथ'आ न'आवबो जेबो खिन्थायाखै स्कुलाव थाङो बे 8:30 थाङो बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव जायो लोङो साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो जेबो प्रब्लेम गैयामोन आरो मानसिया उदैयाबो नुस्राङाखै बोरै हमनो हागोन जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन बेनो आंनि फिसानि जिहेथु लाइफआ बरबाद जाखाबाय आंना मोनथाया माने बे गावनि लाइफआव जाहाथे गावबो बरबाद जायो गाव साजाखौ मोनखानांगौ नोंथांमोना नुखाबाय आं भिडिअखौ होना होबाय माबायसा आसरित जाथाय ना लोगोफोर मा बुंबावनो आरोना जोंनि बर' समाजावबो बेफोरबायसा जाथाया सोमजिनो हमबाय मा जेबो हमनो हालानो मालानि समाव माबायदि मा जायो जियानो जा चेनेलखौ दाबो साबसक्राइब खालामना अननानै लोगोसे लाइक शेयार खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय मा बुंबावनो ना